Halo logoफोर, जों बे समायाव दावजिङाव थांगासिनो दोङो लोगोसे कररामराव नै जाहानि फेमिलि आरो इथिं इभानजेलिनानि फेमिलि दोङो नै आदा बाजि दोङो गारि सालायदों थाव सोदों नै दायो सिंगानि एनारेलाव थाव सोबाय नै मा थांगोन एमान ग्रेस दावजिङाव नोंथांमोन नायलांबाय थादो मोनबाय दायो Kagra moufaibai नै kagra moufaibai नै kagra moufaibai नै kagra ini kita dari Corramorni ke Dubai sampai di situ bisa Muốn dặn cho ba con có xui dặn cỡ nhé. Moufaibai नै Corramorni. 이제는 여러분이 이래나 모르셔. 내가 버리 자트 둘라만 쓸랑을 봐. Ini siapa kalau malang bayarannya? 동컴 래 쓰다만 가. Kamu moufaibai nama? Nih, moufaibai जोंफोरो Corramorni. Hilau, nih. Buat happy nih, jaha फिसाजोफोरा नै मोसाबायनोसै नै नाहरलाय थिं ओइ नै याव बायोलै माबाया हेलिकप्टार बायो
Saga. Deh. Masih bersama dia. Bersama. Deh. Apa ni muka mu mahal ni? Deh. Interesting le, Saga ya. Đây. Yang foto. Đây. Đây yang foto. Mari muka aja. Bisa mundur no. Deh. Dia mama mau cari dia. Dia. Mungkin. Corramorni haजो bagan नायहरनो नोंथांमोना जि मोजांखा नुखायो बा दुनियाखा जोबोद मोजां बागान जों दायो थाबायगासिनो नै बहुत मोजां नांदों बा जोंहा मेदाम मोना नुवाखै बा ओइ जोंहा नै दा खुसि बिसोरो हनै खारलांबाय हनै सिखि गाननानै माने परिखाबो जोब्बाय रिजाल्टबो मोनबायथ' एसे माने बाहेराव बता जाफैदों आरो ना थिग नायहरदों नोंथांमोना नै हाजो माब्रै मोनदों मेदाम मेदाम जोंहा गावगा लायाखैबा रोङाखैबा ओरैनो उदै खालि जाहैहोबाय बिसोरा फिसाजोआव जाफैदोंमोन सब बागान लागा बागान खालामबाय नों हनै फैसा थांना दै Mas ada mama? Yes, mas ada. Mama jaga. Dia maya? Hah? Ikan. Rul. Ikan rul. Betul na? Deh, mana naik ke? Daujang. Daujang ke? Corramorni bagan. Corramorni baganao. Luna, molfilau. Molfilau. Daujang ale. Jadi apa price lah boleh? Price.ดูดขับไว้จ่าพระจันทร์ขึ้นจ่าได้ขึ้นเลยสบายเจ๊ไปกินกันหมดเลยจ่าสิขึ้นหรอจ่าได้ขึ้นจ้ะที่จะขึ้นมาได้ฮะจ่าให้จ่าจ่าบัตร